sonapwr narji अमा जानो नागिरलायबाय मादैया दिनैहाय दैयाव सोमसै नारजि अमा sonapwr मादैया एंजप नारजि अमा वाव बरिया मादैनि नारजि अमाया लुगैनाङा दे sonapwr दे मादैनिखौ sonapwr मादैना नारजिया मोनबाय ओमफ्राय जोंहा नारजिखौ बिदिनो गल' गल' सङा मादैया नारजिखौ गल' गल' खालामबा मोजां मोनानो अरनो मोनबासो मोजां मोनो एंजप हेल' sonapwr नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय sonapwr आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामलायबानो जाबाय sonapwr ओमफ्राय आंहा भिडिअखौ दिनैबो जानायजोंसो बरायहरलायबाय भिडिअनि गेजेरावसो sonapwr मादैना ओंख्रिया ओरैबादि गोथावना नारजि अमा ओमफ्राय mande paja नाथुर माथाम ओमफ्राय नै अमा फ्रायखौ आरो एसे दोनबावदों आं माने बिदि एसे थाव मोनजाबासो मोजां मोनो मादैया वाव ओइ लागायजोबखानोसै नै बेखौ एसे टेस्ट खालामग्रोनोसै मादैया मोनथिखागौना sonapwr नोंसोरो अमाजों नारजिजों बेसेबां गोथाव जायो बुंस'नो हायो ओमफ्राय सासे आदैया बिनानावमोनथाय बियादैसो मोनदां दाख्लैनो रिकुवेस्ट खालामहरदोंमोन नारजिजों अमाजों जादोलाय मादै होननानै ओमफ्राय नै सना दिनै आङो नोंनो रिकुवेस्ट खालामनायाव लाबोलायबाय आरो सोरबा सासेया बियादैया होनदों है बोरमा बेदर जानाय लाबोनो होनदों र' गासिखौबो लाबोजोबगोन मादैया नोंसोरल' नायबाय था देखायनो हाया आं दं नायनो हाया नोंथांमोन दं नै मादैया लागायसै ओरैनोबा दिनैसो मोनजादों नाथुर गोरान बादि गोथाव मोनजायो sonapwr गोथावानो बुंस'नो हाया नारजिनिनो मा खोमा मानखोब्रा दै गुसु लोंबाय थानानै खोमा मेवबाय गन्थं मेवबाय ओमफ्राय sonapwrना ओरैबादि दुखु आं मोखाङानो दांजालांना सेस नै नोंसोर भिडिअ नुनानै माथो गुग्ला आसिजोबनो रै दिनै मोनायाव ओरैबादि असान्थि जादों खेब खेब खाब खाब साजोबनाय मानजोबनाय मोखांखौनो सुनोनो हाया मोखाङानो देलाय जालाबो नायजालाबो दांजालाबा बरियालै फाग्लासो आंना गोथावबा बांसिन गाला गेलासिन जायो sonapwr गोजौआव फांखा होदों आं डिस्टार्ब खोनादों उफाय गैया गरम ना मान्देयाबो जि गोदै मान्देखौ मोनहोआखै आं
हाफ बयल बा ना देन्थाखौ गोदै गोदै जि गोथाव मोनजायो। बिराद गोथाव जादों सयथिबो नारजि अमाया। समाव सम दैयाबो बिराद गोथाव गासिबो गोथावजोब। बाराबा मैगंखौ साननैसो अमा मोनजायाबानो माने जा बिराद गोबाव मोनजायाखै सप्ता खनसे मोनजायाखै बादि मोनो। बिसोर बयबो जाखायो खोमा जाग्राया मालाय जायैफोराथ' जाखाया। गाला बिला आंना बोराया जा सोलास्लिबलायगोन बे बिनि फेभारेटथार नारजिया। बिराद गोथाव मोनो बे नारजि जानो। आं सिगाङाव सिख्लायाव नारजिखौ सङाबो जायाबोमोन, संबो रोङामोन। नारजि होनबा गाबगुलायोसोमोन आङो। स्कुलनिफ्राय थांनानै फैबा नारजि ओंख्रि संनाय नुफैबा जि मोदै रथ' रथ' गाबनो ओंखारोमोन आं। बानलु बाथोन जि बुरजा देनानै ओंखाम जि जानोसै आं। आं उन्दैनिफ्रायनो बिराद बानलु जायोमोन। जोंहानि न'खराव आंनो हाइस्ट बानलु जायो उन्दैनिफ्रायनो। खिन्थु इसोर दासिमबो जेबो जाफेराखै आरो। बेखायनोथ' होनबाय जाय मानसिया जि जिनिसखौ सर' खालामो बे जिनिसा जेबो जाया। जाफेरि जेबो खालामफेरिफोरना कमप्लेन जायो आरो। मासि गोथाव। मैयाहाय अमा बायनायाव बे सासे आब'खौ लोगो मोन्दोंमोन। ओमफ्राय बे आब'आ लादों अमा। ओमफ्राय नायबाय थायो नोंखौ। आब'आ भिडिअ नायोमोन। आब' दिनैबो नायदे। बेहाय सेक्रेटारियेटआव मावो बे आब'आ। दिनैबो नायखा। फाग्लासो जागोन। मेजेमा नै गोदै मोनलायो। गोथावानो उन्दुनो ओंखारलायथारबाय। दा जोबनायाव सोगोन नोंखौ। जिखौ जानो लुगैथारबाय। आयै बे मेजेमा आंनि उदैनि मेजेमाव लोगो जाहैफासिगोन। नारजि ओंख्रि जाखांनानै मादैया गय आबावनिफ्राय बोरायनि थांखुसिमा
सनाफोर आं बिराद गय जायोलै ओमफ्राय गय जानायनि थाखायनो आंना हाथायानो माराम खिन्थु आं जरदा जरदि जालाबाय आरो सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरलायबाय मादैया गोजोन्थों थेंक इउ स' माच